देरनायनिखा जेरै लाइ फिसाफोरा खेथिं थिं हायदो बिबार बारो थिग बेबायदिनो जोंबो बिदि गाज्रि मोना खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ जोंनि एस बिजावजालि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसे मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो देग्लायनि बोसोर गोदानखौ मोजाङैनो गाजा गोमजा दैदेनलांगोन होननानै लोगोसे जों सानैनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो हेपि मागो जों दा मागोनि फिथा देनोसै ओमफ्राय सावनोसैबो नोंथांमोना बेखौनो नायलांदो जोबजासिम नायलां भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर इनिफ्राय दिनैथ' बयबो फिथा देखायोआनो गासिबहाबो ओमफ्राय मोनाबाय आरोना जोङो दिनै मोनायावनो देनोसै ओमफ्राय सावलांसै नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गेजेर ससेयाव नायनानै थानो हादो लोगोफोर थांनोसै जोङो फिथा देनो न' सिंनिफ्राय बाहेरावसो दे लोगोफोर बेलेगाव देहैया रावनावबो होदो देनोसै लोगोफोर दा जोङो मागोनि एसे देलायदोंमोन लोगोफोर देलायनायानो खामब्रें मडेल देलायदोंमोन खिन्थु साजियासै गावनायासै थेवब्लाबो ओरैनो मागोनि नेमाव देलायबाय जोंना देग्लायसो फार्स्ट टाइम आरोना जों सानैजों मागोआव फिथा देनाया ओमफ्राय थांनाय बोसोराव आब'आ मोनासै गारामाखौ ब्लग्रा माबासै सोलायनांसै फिथा देनाय टाइमाव बिहा हाया जादोंमोन लोगोसे आंहाबो लोगो गैया फिथा देनो दुखु जादों नामा थांनाय बोसोराव फिथा देनो मोनैनि बियो माइब्रानि फिथा मोनजायाखैमोन थांनाय बोसोराव ओमफ्राय आरो देग्लाय आं मोनजालायला मासे बदला लादों बिदि जाबाय थायो जेनेबा दाखालि ना ओंख्रि जानाया हाथाव होताय मोजां लोगोफोर देनोसै दा माने मोनाया नालाय बोरैबा नुदों एसेल' बारा बुरजा देयाखै मोनजाया गाबोन देगोन खावसे स्राव स्राव जाथारदों लोगोफोर दहाय सानावबो सुखानानै दोनदोंमोन नालाय बाथ्रावदों आरो ओमफ्राय बिदिनो देखायो बाय दंस' बिदिनो देखायो दासो जादों बाय दंस' स्र' जाबायस' गोदान ओरै बायनानै लाबोखाजोब्बाय जोङो माने देखायासै आरो भिडिअ बाबायासो लायदों नालाय नै दाला सान्द्रि गासैखौबो गोदान लायजोब्बाय नों मेंबाय आं देनोसै देनो रोंगोन ना रोङाबा आं मेंबाय सासे देलायथोसै एन्थाबनियो मिस जाखाबाय खननै जाबायना सालायनाया एन्थाबनिया माने एकदम आथा आथा जानांगौ ओमफ्राय एन्थाबनिखौ दा खालामसै लानानै मारै स्टाइलाव देनो फैलायो र' ओजादि मनायावसो दोनदों सुखांनायालाय खिरखियावनो सुखांना दोनदोंमोन ओमफ्राय मनायाव सोना दोनफिनदों ओंखायनो जोङो पात्ता मोनासै एरनोसै बिहा खामानि मावनाय ओंखाम ओंख्रि संनाय देनाय जेरावबो हाबाखा आंहा न'फोराव मावनो मोनाखै नालाय हुदाया दिना बायनांगोन न'आव मावनो मोनाखैब्रा आंबो नङाब्रा नोंहा मालाय रोंखागोन नांगौ होननाय मावनो मोनाबाबो नोंहा खामानि मावनो गोसो दंना आं बिदि गोसोआनो दं रोंगौ आरो आङो रोंगौ बे खामफ्लायफोराबो खामफ्लाय जलायलाहाय माथो खामफ्लाय नांबाय थागौ अलसियासो बुंजागोन नोङो माखय हनै बे लोगोफोरा आंखौ फैसानिफ्रायनो बायो मॉडर्न स्टाइलनि मोनो आरो आं स्टाइलबो गैया मिथिगोना स्टाइल थानायबालाय एख' जानाय नङा आं खायसे नोंखौ बेसेबां स्टाइलाव भिडिअ लाना होबाय बेलेग लानायमोनबाथ' नोङो दा भिडिअखौनो माने माबानाय नङामोन खोमा
นี่ก็เป็นไหลขึ้นหลังหนังนี่มาบ้านไรกับมันเยอะจานอะไรกับมันจานเกิดมากันบ้าเท่านี้เหรอนายถามดูนะไอ้เชี่ยถ้าที่ผมนะถึงเท่าไหร่นี่ว่าถึงเราจะเล่นไหนมานี่เอ็นทำนี่อยู่เอ็นทำว่ามีสถานเดินนะเป็นเอ็น비디오 안에 자기가 나긴 옛날에 그러면 라인들은 톱을 이렇게 쓰는 거 볼래? mình mới làm vai ra cái vai là bao giờ giấy nữa thì đã ra giấy này cơ ra được giấy mà bây giờ này một khai ra thì mình làm xong đi lại mình chân này đi sẽ có để người ta sẽ lại mình đơn ăn gì đơn nên sẽ ra thì ăn cái này cũng ra cái gì mình bây giờ nên đó nghiệp chẳng khai nhân ăn thì kiểu nào hay lên nhà đi sao Bisa dong, pandai mana sih ada gitu. Tadi macam mana? Ular udah nak kena dia bincang dia nak sih. Một phen đó. Dân gì để nè thôi đàn ra khả năng mình đã có phần rồi đào nhớ. Anh ná sao lần này xem thay gai kêu bụng khai năn lại. फुङाव सौराय एवनाय दंखायोमोन बेजोंनो इसोरनो साहा होग्रोनोसै ओमफ्राय मेंबाय नोंखौ अननो बावदां अनथावबाय बेसेबा फिथा देनानै माबा फिथा होदो मालाय गेसासो खिन्थागोन बिहा फिथा देनाय फाला नालाय आंहा संनायनि फाला मेंबा बरि जासिगोन बरि जासिगोन आयौ साहा लोंहैनोसै जोङो ओमफ्राय साहा लोंखांनानै फिथा देनोसै न' सिङावहाय मोनदों बहा दं मानसिफोरा saya जाबाय लोगोफोर साहा लोंनोसै दा बिसोरहा सौराय दं आखायलाय ओमफ्राय आंहा जेबो गैया साहा गोजा लोंनांसिगोन सुनो बानानै गाबोन फुङावसो लोंगोन खिन्थु आंखौ मेगन सानाङा दै आंनिया काबावसो साया लोगोफोर फिथाखौ माने लावमान दंबावो देखांथ'वाखैनो जोङो साहा लोंखांनानै फैबाय बेनिफ्राय भाजा एवनोसै दा मा भाजा खोन्थादो बिन आलु इनि उनाव सयाबिन सामफ्रामनि दालि दं बेजोंनो जानोसै दिनै लोगोफोर नै मैगं हाबाय सासेया भाजा एवनानै जखांबाय जखांनाय गसंबाय थानायजों मेंबाय नो फिथा देनानै देखांजोबाखैनो लावमान दंबावो दा फिथाखौबा सावनो हागोन ना मोनाबाथाय सावलाहाय Kamera ada tidak berjalan belakang bisa. Rồi pha dẻo nó nãy bài sao xia thau lướt lên bảo đứng sự lướt lên đi soyabin xài răn vậy này khi vậy mình cũng ngâm một thằng cứ khi tôi đánh cứ chụp cái लोगोफोर जोंखौ उन्दै थार नुयो नामाहाय उन्दै नङाथ' जोङो आंथ' इफोरबायदि कमेन्टखौ नायनानै माने बैसोखौ खोन्थानो गोसो जालायलांबाय ओमफ्राय दानो खोन्थाथ'वाबो जानो माने जायखिजाया जोङो उन्दै नंला आरोना थगायदो दासान माने टिक्लिप नुयो देरनो रोङि हिनजावफोरालाय 20 बोसोर जाबानो हाबा जायोना खायसे खायसेफोरा देरनो रोङि देरनो रोङि खाया नांनायसो लोगोफोर राथि रुथि आग्लायनाय लाफा लागायनायहाय बारग'लांनाय माने एकदम सानग्रिया सालिबार जेरै लाइ फिसाफोरा केटिं टिं हायो बिबार बारो थिग बेबायदिनो जोंबो बिदि गाज्रि मोना आरो लोगोफोर एसे कमेडि खालामबाय ओमफ्राय नोंनियालाय नोंगो जोङो बारा बैसोआ उन्दै नङा गेदेरानो दा समान आरोना जोङो एखे जायखिजाया नोंथांमोना मा सानो जोङो 20नि गेजेराव ना 20नि बारनाय दा नोंसोरनि गोसोसै ओमफ्राय जोङो साननैसोनि उनाव Q&A भिडिअ लाबोनानै गासिखौबो खोन्थालांजोबनोसै ओमफ्राय एसे टाइम नांबावगोन थगायनाय जादों नोंसोरखौ लोगोफोर जोङो लाबोगोनानो ओमफ्राय दासान्दि टाइम मोनथ'वाखै
लोगोफोर नै अनखौ देखांबाय जोङो दा ओमफ्राय फिथाखौ दिनै सावथ'ला गाबोन सावसिगोन। फ्राय मोनबाय ओमफ्राय नैखिजा सामफुनि खुदुनाजों आलु भाजा दङ दालिबो दङ ओमफ्राय जोङो देखायबाय थाथ'ला जानायखौ बेखिनियानोसै। ओमफ्राय लोगोफोर नै जोङो दा अन गुन्दैखौथ' देखांबाय नोंथांमोननो दिन्थिखाबायानो सिगाङावनो ओमफ्राय दा भाजियाबो मोनबाय जोङो दा ओंखाम जानोसै। बिदिब्ला लोगोफोर जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। जोंनि भिडिअ माने मायबाफोर गोरोन्थि भुलफोर जायोब्लाथाय ना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर नोंथांमोना गासिखौबो। बिदिब्ला जोंनि भिडिअआ मोजां जायाखैबा मोजां जायाखै बेनिख्रुइ साबसिन बानायबाव बिनानाव बा आइडियाफोरखौ माने आब'बा आब' बाजैबा बाजै बिदिहाय बुंहरबानो जाबाय दे लोगोफोर। नोंसोरो बेफोरबायदि खोन्थाहरबासो जोंबो गोसोआ गोजोनो ओमफ्राय भिडिअ बानायनो बिराद खुसि जायो आरो। लोगोफोर जोङो दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच। बाय बाय गुड नाइट। लोगो मोनसिगोन दे लोगोफोर। दे दिनैसिमबो गुड नाइट। दिनैनि ब्लगा माने जोङो मोनायावनो खालामनाय जाबाय सानावथ' सोलाबखायासै आरो फिथाखौबो जोङो सानाव देयासै मोनायावनो जाहैबाय आरो गासिबो। नायसाबदो लोगोफोर बाराद्राय मोजां जायाखैब्लाबो सापर्ट खालामबानो जाबाय बयबो अननानै जोंखौ। टाइमा 9:30 जाबाय दे लोगोफोर जों ओंखाम जानानै ग्रोब दसथायाव ओंखाम जानोसै। गाबोन फुङाव मा जायो बेलागुर सावनो नागिरदों बेलागुर बानायना दोनदों लोगोफोर। बिदिब्ला दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय।